स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जों SIU खौ मोनाखै दा स्टेट गभर्नमेन्टआ जोंनियाव जिखिनि क्वेरि खालामदों गासैबो रिपर्टखौ जों हरबाय थेवबो जोङो SIU खौ मोनाखै जुदि बिथांमोना जेबो खामानि मोनाखै बेस्थ' जानो लुबैदों अब्ला बिथांमोनाथ' धरना होबाय थानो हायो आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया मोनसे बाथ्राया जोंनि गेजेराव CEM जोंनि प्रमद बर' सारा गोरोन्थि जाबाय आरोना बे बाथ्राखौ बुंनाया ना खामानि गैयाब्ला धरना होबाय थानो हागोन बे एसे गोरोन्थि साननो गोनां बाथ्रा आरोना साराथ' गावहाबो बड'लेण्ड मुङाव गोबां सोमावसारदोंमोन दा जोंनि आबसुआबो ना बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गोबां सोमावसारगासिनो स' थारमाने बिसोरो जेबो खामानि मोनि ओरैनो टाइम पास खालामनो थांदों आरोना धरना होगासिनो बे साननो गोनां बाथ्रा एसे लाजिथावना बे बाथ्राया बरायबाय नोंथां बयखौबो आरो बे गोदान भिडिअ आसा खालाम नोंथां बयबो मोजाङै दं थ' आंबो मोजाङै दङ स' दिनै जों माखासे गोनां इम्पर्टेन्ट बाथ्राफोर सावरायनो लादों लोगोफोर जोंनि हारिनि बागै स' हारिनि बागैबाबो लिडारफोरनि बागै जों माखासे बाथ्रा जों खोनासंना लानि जों सावरायलायनि जोंनि गेजेराव दासान्दि मा सोलिगासिनो दङ ना माखासे जोबोद गाज्रि जागासिनो दङ जोंनि गेजेराव लिडारफोरनि गेजेराव सिंहै ना नोंथांमोना माखासेखौ मिथिबाय जानो हागौ माखासेखौ मिथियाखै जानो हागौ बे भिडिअखौ नायलां अब्ला नोंथांमोना मिथिमोनगोन आरो बुजिलांनो हागोन ना थ' भिडिअखौ नायलांदो जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा पलिटिक्सआव आगान होनायजों लोगोसे गोसोनि साननायफ्रा मा जालांनो हमदों जों हमनानै मोनला ना दिनैसिम जोंनि नुनायाव गोजोन गोरोबथानि मुङाव जायफोरा ना गावखौ हाथियारखौ दोनथ'नानै गथायफैदोंमोन गोजोननि मुङाव ओंखारबोदोंमोन ना जों रायजो राजाफोरनो गोजोन होनो थाखाय ओंखारबोदोंमोन बिथांमोना नाथाय दिनै मा जानो मोनखो ना जों नुगासिनो सोरबा जिउ जोबजासिम साजा जानानै दङ मा जानानै दङ जेबो भेलु गैया पिस एकर्डनि ना गोजोन गोरोबथानि लोगोसे बिथिं सनितपुर बिश्वनाथ दावराव जागासिनो दङ हाब्बाय माखासे 47था गामिया होननानै दा 47था गामिया हाब्बाय होननानै दासिमबो जेबो प्रुफ जों नुनो मोनाखै आरोना बे खुगानि रावजोंल' ना आं मैदेर मासेखौ गाफ्लेनो हायो होननाय बे रावाल' जानानै दङ दायो स' नोंथांमोना मा सानो आंनि बुंनायाव गोरोन्थिफोर जादोंब्ला अन्नानै नोंथांमोना फोरमायहरनो हागोन कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लोगोसे जोंनि ना सोलोंथाइ लानाय टेट एग्जाम उथ्रिसारनायफोरा गोबां खुद्रिसारनायखौबो जों नुनो मोनदों स' बिथांमोना खुद्रिसारदों ज' बिथांमोननो मोननांगौखौ होनांगौ सरकारा टेट पास जाखानानै थानायफोरखौनो होनो हायाखैब्ला आरो बिनि अनगा मा टेट स्पेसियेल टेट खुंबावनो ना जायफ्राबो अलरेडि पास जानानै थाखाबाय बिथांमोनखौ दा साख्रियाव सोसननांगौ ना दा बेफोर साननो गोनां बाथ्रा आरोना जों माखासे मानसिफोरखौ फिदिंनासो दोनदों ना मादों गोबां सिङाव गोबां बाथ्रा हाबनानै दङ आरोना साननो गोनां बाथ्रा स' माखासे आं भिडिअ क्लिपफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन जा रिहन दैमारि बिथाङा मा होनदोंना खोनासंनानै लादो बिथाङा बे रन्जन दैमारि आरो बिनि माखासे एक्स NAVफोर जायफोरा जेलाव जोबजाना दं बिथांमोननि सोमोन्दै मा बाथ्रा बुंदों ना जुदि जोंनि BTR सरकारा स्टेट गभर्नमेन्टखौ प्रेसार होनो हायोब्ला स्टेट गभर्नमेन्टआ ना सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव जुदि बिथांमोनखौ सख'नो हायो सख'नायाव जोंहा जेबो आपत्ति गैया बेफोरबायदि होनो हायोब्ला ना गनो हागौ बेफोर बाथ्राखौ बिथाङा माखासे फोरमायलांदों एसे खोनासंनानै लादो गोरों हिसाबै बुंदों ना रोङा हिसाबै बुंदों BLTनि समाव गोबां गिदिर गिदिर केस दंमोन आरो माने जायखौ हाइनेस क्राइम होनना बुङो बेफोरबायदि केसखौबो बोखारजोबनो हादों मानो हायै दं बिसोरो केसखौ मोजाङै माबा खालामथोंलाय आसाम गभर्नमेन्टआ बुंथोंलाय जोंहा जेबो आपत्ति गैया बिसोरखौ बेल होनायाव होननाल' बुंथोंलाय बेखौ मानो बुंहोनो हायाखै बिसोरो मानो हायै दं सरकारनिफ्राय मात्र सरकारि उकिला बुंथोंल' जोंहा सरकार हिसाबै बिसोरखौ जामिन होनायाव जेबो आपत्ति गैया होननानैल' बुंथोंलाय माने हायै दङ बिसोर सिगनेटरिस खनसे लाबोबाय पिस माने एकर्ड खालामहोबाय दा बिनि थाखाय मानो हायै दङ बिसोर सिन्था खालामाखै नाजायाखै बिसोरो एबा रोङाखै बिसोरो BLTआथ' मोनसेबो केस गैला जा बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा बिराद गिदिर गिदिर केस दंमोन भारत सरकार आसाम सरकार NDB जयै खालामदों बिसोरबो हायथ' खुनु खोथा गैया
जुदि हाग्रामा महिलारिमोना जुदि हादोंब्ला दिनै NDF-नि बे गोविन्द बसुमतारिमोना मानो हाया? प्रमद सार बिथाङा प्रेस मिट होदों बे प्रेस मिटआव बिथाङा बुंदों SIU एप्रुभ जायाखै आरो बिनिफ्राय टेट क्वालिफाइड बिजाथिफोरा जेबो जुदि खामानि मोनाब्ला खामानि गैयाब्ला बिजि थानो लुबैदोंब्ला बिथांमोना धरना हाबाफारि लाबाय थानो हायो बेवहाय आंहा बुंनो गोनां जेबो गैया स' बेनि फिनजाथायाव आं बुंनो नागिरदों माने लंकायाव थांबा बयबो राबन जायो नामा जों माने बे बाथ्राया सैथो जानो थांगासिनो दं नामा दा खोथाया जाहैबाय बिथाङा सासे आन्दलन खालामग्रा नेतामोन अब्ला बिथाङा जेबो खामानि मोनैयावसो बिथाङा आन्दलन खालामदोंमोन नामा दायो एबसुनि वार्कारफोरा बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय आन्दलन खालामबाय थादों अब्ला एबसुनि वार्कारफोरनो जेबो खामानि गैया नामा बिथांमोननो जेबो एजेन्डा गैया नामा ओंखायनो बिथांमोना आन्दलन खालामदों नामा स' जों 2011आवनो जों टेट क्वालिफाइड खालामदों बेनिफ्रायनो जों बिथांखौ मेम'रेन्डाम होदों जेब्ला मेम'रेन्डाम होदों अब्ला बिथाङा CTET-नि मोनसे केस दङ होननानै बुंदोंमोन CTET केसा जेब्ला डिसमिस जागोन अब्ला दिनै जायोब्ला गाबोननो जों रिक्रुटमेन्ट होगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन नाथाय CTET-नि केसा डिसमिस जाबाय उनावहाय बिथाङा मा खालामबाय केन्डिडेट गैया होननानै स्पेसियेल टेट खुंबाय दा स्पेसियेल टेट खुंबाय स्पेसियेल टेटनि उनावहाय दायो बिथाङा बुंदों SIU एप्रुभ जायाखै दा SIU एप्रुभ जानो 2 बोसोरनिबो बांसिन नांगौ नामा जों माने SIU एप्रुभ जाया होननानै माने गोबां समनिफ्रायनो जायाखै होननानै गोबां समनिफ्रायनो जों खोनागासिनो दं दा बावैसो रनज पेगु बिथाङा आसाम एसेम्बलियाव बुंदों स' बड'लेण्डनिफ्राय जेसेबांखिनि एप्रुभेल माने प्रप'जेल थांदों गासैखौबो बिथाङा एप्रुभ खालामबाय अब्ला प्रमद बर' बिथाङा माने माखौ बेस खालामनानै बिथाङा आरो मा इन्टेनसन लानानै बिथाङा दासिमबो SIU एप्रुभ जायाखै होननानै बुंबाय थादों बे माने जोबोद साननो गोनां नै खोनाबाय जानो हागौ बिथांमोना मा बुंखो टेट क्वालिफाइड पास जाना थानाय बिथांमोना स्टेट गभर्नमेन्टआ गासिखौबो पास खालामबाय होनना बुंदोंनो नाथाय जोंनि बिटिआरआव जाफैयाखै बेफोरबायदि बाथ्राखौ बिथांमोना फोरमायखाबाय अलरेडि नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ भिडिअ'आव लोगोसे साननो गोनां बाथ्राया जोंनि बिटिआरनि जि दफाफोर माखासे 70 जौखोन्दो मावजाबाय होनो सोरबा 80 जौखोन्दो मावफुंजाबाय होनो नाथाय बबे मावफुंजाखो दिनैसिम जों मोनसेबो बेखेवनाय नुवाखै आरो ना बबेबा इन्जिनियारिं कलेज बबेबा स्पर्ट्स कमप्लेक्स बेफोरबायदि बिटिआरनि सिमा बारायनाय रायजो राजा नोंथांमोना सोरबाफोर बेफोरनि माबा मोनसे मावनायनि प्रुफफोर इनफरमेसनफोर नुथायफोर नुदोंब्ला अन्नानै फोरमायगोन नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन स' जों भिडिअखौ बारा गोलाव खालामला नोंथांमोना मा सानो गावबा गाव गोसोआव फोरमायलायदो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों स' दिनैनि भिडिअखौ जों एसेयावनो दोनथ'सिगोन थ' गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन लोगोफोर स' चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो हागोन लोगोसे शेयार लाइक खालामनो दाबाव थ' बाय लोगोफोर